Hello guys, खुलुमबाय गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। नैबे आंनि मोनजोलै ब्रह्म इउटुब चेनेलाव गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ ओमफ्राय जोंबो मोजाङैनो दङ आरोना। दिनैहाय आङो दै दैसाया उन्दुबाय आरो जोङो अबाय थांनो नागिरदों होनना बुङोबा क'क्राझार थांगासिनो सिभिल हस्पिटालावहाय। दाखालि आं बोरायनि भिडिअ होनाया बे बिबाजैया जोंनिया जासिगोन आरोना। है गारिखौ बोरै सालायगोन थांगुमै मेंखवा माबा गारिया लामाया समान नामा? रायबावबायसो स' थांगासिनो दङ नै खिथु उनावबो मानसि दं। देबजित हाय होनदा जागासिनो दं आरोना। नायलांबाय थादों आंजों लोगोसे आंनि गोदान भिडिअखौ। क'क्राझार मोनफैबाय जोङो नै क'क्राझार हस्पिटाल हाबलांसै नोंखौहाय गारि दोनहैदों गारि दोनहैनायखौ नेदों। क'क्राझार सिभिल हस्पिटाल दैसा खेब बर' हेन्डसेक होन बाबा हेन्डसेक होन दांनाय बावदोंसो दैसाया नै बेना गन्थंआनो फेरला लाथारहाय नै हारसिंनो फेरलानायानो मोजां। ओमफ्राय जोङो बाजैखौ नायफैबाय। बाजैया थारमाने बे समावहाय उदै सागासिनो दंमोन आरो उदै सानानैहाय बेसारा दै गुजुबोबायमोन। उदै सानानै बेसारा सिनस्रिबो सानानै मा जागासिनो दंमोन आरो ओमफ्राय दैसाया फैग्रोमोना बिबैजों बम जाफैबाय आरो ओमफ्राय हस्पिटालावबो बिराद मानसि दङ आरोना। वार्डिं जेनेरेलावनो थादों। ओमफ्राय दा डाक्टारा मा होनो नायनोसै डाक्टार सफैथ'वाखै जाहैदों दाबो। बेस्रा सानायजों गोलोमस्रावजोब्बाय आरोना। बेनो देरसिन हिनजावफोरनि थाखाय बिराद खस्थ' दुखु जायो आरोना। ओमफ्राय दैसाया दै गांफैगुलायबाय आरोना। बयबो नै बेसारा सानायजों मा जानानै दङ सिजारिनसो खालामसिगोन आरोना मानसिखौहाय रैसुमै। ओमफ्राय जोङो ओंखाम जानो थांबाय रैसुमै हटेलावहाय। हटेलाव ओंखाम जानोसै होननानैहाय नंगुमैयाबो सिगां जानायाव मास्टार आरोना बेयो साबि गोलैलायनाय जानो होननानै थांबाय जों रैसुमै हटेलाव ओंखाम जासिगोन बेदरजों एमबि आखाइ सुना लानोसै। हटेलाव ओंखाम मोनजानोसै गाय खुसिथारनो। आयु होफैग्रोमोना जाखायो फाग्लासो रायखस कास्टमार होफैस्ला माया पापर जानाया। नैबेयो सबाय जहल नैबेयो अनला जाबाय। औ बिलाइ लाबोखाबायना अमा खाजि जानाया नाहरदो आनैया उदै सानानै दै गुजुबायबाबो डाक्टाराहाय आगोल सासेखौहाय 3 बोसोर सिगां सिजारिन खालामनायखाय उनावहाय माबा जागोन होननानै सिजारिनखौनो खालामफिनबाय आरोना। सासे गथ' जन्म होनो बेसेबां खस्थ' बिमाया जायसो बिमा जायो बेसो मिथियो। ओमफ्राय फिसाफोराहाय जोङो फिसाफोराहाय बयबो बिमा बिफाखौ बिनिखायनो कादोर खालामनांगौ आरोना। मानोना बिमाया बिमा आरोना आलदा मेहेसुस जायो। बिमाफोरा बेसेबां खस्थ' जायो सासे फिसाखौ जन्म होखांबा।
आरो फिसानि मोखां नुबाथाय बेफोर खस्थ'फोरखौ जोङो बावगारलाङो आरोना जे फिसानि मोखां नुबाय बेफोर मा खस्थ'मोन सानाय सुनाय बेफोरखौ जोङो स्रां बावलाङो आरोना गोसोफोरखौ बिराद मोजां मोनो फिसाफोरनि मोखां नुयोब्ला बिनिखायनो जों बयबो बिमा बिफाखौ मान सनमान होनांगौ बिमा बिफाखौ अननांगौ अनसायनांगौ रायनो नाङा बेबायदि आरो मोनालायबाय थांसिगोन आरोना जोङो न'आवहाय थाङै थाङै मोनाहैसिगोन दानो टाइमा 5टा जाखाबाय आरोना नै नानिया मालाय उन्दुलांबाय मुथुथुनो 3.5 केजि आरोना नानियाहाय 3 केजि 300 ग्राम नै दैसाया माबायदि सौवो फेस होनदे बाबा दे फेस होनदे माबाफोर टिउसन मोननै लाथारो फोरोंगिरिजोंनो सौफिनथारो दैसाया मानसि लेंहराखै गैया ओंखारबाय गुवाहाटियाव थांबाय कर्स लानो